दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन दि दिनैनो नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै हाबसनफैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट मोनबाय थानो थाखाय बेल आइकनखौल' क्लिक खालामनानै लादो। बिदिब्ला फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों मानो नागारलांखो। बियो मोनसे रमान्टिक लाभ शर्ट मुभि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। नैबे भिडिअनि आर्टिस्टफोरानो जादों आबुल नार्जारि, मनिषा मुसाहारि, ममिता मुसाहारि, बाबलु नार्जारि, हेभेनलि बसुमतारि। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों सामिर बसुमतारि आरो नैबे भिडिअनि स्ट'रि स्क्रिप्टआनो जादों नयन मुसाहारि। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला बिथांमोननि एसबी प्रडाक्शन अफिसियेल इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन। दासिमहालागै बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौ दासिम साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट बयनिख्रुइबो सिगांसिन मोनबाय थानो थाखाय।